हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा बाबुआ थाम्फै अरजानानै फिथर जाजोबदो आरोना आखाइ माखायाव, ओमफ्राय इखौनो दा डाक्टरनाव लांनो नागिरदो जोङो। नायनोसै मा मुलि हरो मा मायो। बिदिबा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो डक्टरनाव थांनायनि सिगां मोनसे जायगायाव थांदोंमोन। जोंहा मोनसे फिसा खामानि दंमोन। ओमफ्राय बेवहायनो बिसानि न'आ स्कुल खाथि जायो नालाय, जोंहा बाबुआ गथ'फोर गेलेबाय थानायखौ नुनानै जोंखौ अख्रा अख्रा लिंहैनायलाय जों देखायनो लांदोंमोन। ओमफ्राय देखायनानै लाबोबाय। बेनि उनाव जोंनि खामानिया जाफिनबा जोङो थांनानै मेडिकेलावबो हाबनोसै। ओमफ्राय जोङो मेडिकेलाव डक्टरखौ लोगो मोनाबाथाय फार्मासियावनो बाबुखौ देखायनानै लांनोसै, नायनोसै मुलि हरो ना मा हरो। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, जों एसे बाजारबो खालामलांनोसै। मा लांनाय जायो बाजारनिफ्राय नायलांबाय थाबानो नुगोन लोगोफोर। जों देखायलांबाय थानोसै, जोबजासिम नायलांदो लोगोफोर। बे बाबुनाव ओमफ्राय फुस्था नुलायो हाराखौ। थाम्फै अरनायानो माने मा जादोंथाय मिथिया, गाराय बायदि जालांजोबदों। बेनिफ्राय बेखौनो खिन्थिनो होननानै थानो सुखुवाना बोरैबा मोनो, लानानै फैनांगौ गोनां जाबाय। दिनैसो जमानि ब्लग बानायनो मोनलायबाय लोगोफोर। दिनै जमा जाथलायबाय। गोबाव जाहैबायमोन न'आव थांनाया। ओमफ्राय थांनोसै जोङो दायो बाजाराव लोगोफोर। दायो होनफ्लांबाय थायो बेहाय, ओमफ्राय रियेलावबाथाय दा होनगोन, भिडिअआवबा दायो होनफ्लांलायो। मानो दायो थांफ्लाङोबा बाजाराव हाबनोसै, मा लानाय जायो। फैसाबो बुरजा गैया। खामानियाव फैदोंमोन जोङो, बे खामानिया जोब्बाय दा लोगोफोर, थांगासिनो दङ। डाक्टरनाव हाबहैनोसै दा। बाबुया बेलेग ना जाना लोगोफोर। ओमफ्राय मेडिकेलाव हाबनाय जायासै, फार्मासियावनो देखायलांनोसै होननानै। ओमफ्राय गथ'फोरनिबो नायखायो नालाय बेवहायनो मोजां होननानै बेवहायनो हाबबाय। उनाव नै प्रेसार नायजालायनोसै, बेसेबा दुरबल गथ'फोर जाबाय थादों नालाय प्रेसारखौनो नायजाबाय। ओमफ्राय प्रेसारानो ल'सो रायजालायलाङो जोङो मेडिकेलाव थांबाबो। बिदि रायना लालायनांगोन, सिथां नुजाना लायो होनना रायदां। माबेखौ नायदों? ना लांनोसै जोंहा दा लोगोफोर, बाजाराव हाबनाय हिसाबै नाखौ लांसै। ओमफ्रायो सासेयाबो इथिंजाय भिन्दि बासिगासिनो, नै भिन्दिबो लांनोसै। जेबो मैगङानो गैया जानानै दं नालाय, बेनि उनाव आलुबो लागोन, सामब्राम गोजा गुफुर एख'आनो गैया जाजोबदोंमोन। थावबो गैया, थावबो लांफानांगोन। ओमफ्राय बेसेबा खस्थ' गथ' लानानै बाजार खालामनो नालाय, नै बाबथाबाय थायो बिमाजोंनो। जाबाय लोगोफोर, जोंना बाजाराव थांनोसै जों। आरो मा लाबावगोन? जाबाय जोंना बाजार खालामनाया। ओमफ्राय सासेया गगानि मुलि बावबोदोंमोन, नै इखौ लायनो थांफिनदोंमोन। इखौ नेबाय दं। बेसेबा गरम, ओइखि थां ओइखि। एसेबा गरम, नै इखौ नेनानै गथ'आ गाबगुलायबाय। भिडिअ लानायानो थालांबाय थायो जोंना। नै लोगोफोर दहायनो मोनफैनानै गथ' फुथुखांलायबाय। ओमफ्राय नै मा लाबोदों। मिथाइया खिन्थु थफ्लाथाम, ओमफ्राय आलु बेयाव दङ। मिथाइ जिलापि काटा निमकि। ओमफ्राय नै थाव दङ, जिंखा भिन्दि मैगं, आलु ना
नै बाल्थिंखौ बियो लाबोदों सिकनि दालि गुदुं नांनानै थेफुदोनो दालि गुदुंनि खफ'आ मासे साफा नुलायदो स्रां स्रांनो थाइजौ जानो नै सासेया थाइजौ लेमबाय दं जाहानि थाइजौआ मोनबायानो ओमफ्राय जोङो ज'हाय थाइजौखौनो जाफेराखै दे जोबलायसिगोन सेंग्राफोरानो जागासिनो जानोसै लोगोफोर नै बेसेबा गोथावबा जोंहाना थाइजौआ माने बाजारनिफ्राय फैबायना गरमजों गरम ओंखायनो नै जानोसै गोदै मोनबाय दिनै बाजारनि मानसिफोरा बिब' बिनानाव होननानै सोंबाय थादों माबायदि नुदोंबा महरफोरखौ एखे नुनाय मानेबा सानै साथाम जादों सोंनाया फिसा फिसाखाय खोमा नाथा गोथावथार आंबो नुवा फुलल' जादों आंजों बिराद दुरबल मोनदों माने थाइजौ जाबाथाय मोजां मोनो एसे खमसेनो आंसो दासो हान्थि मोनलाय बेलेगफोर ओंखामबो जालाङाखैमोन आङो फैनानै ओंखाम जाफैबाय ओमफ्राय जाखांनानै थाइजौ जाबाय दाउआ देरजोब्बाय इसिबाङानो मालाबा लांसिगोनानो बिराद बायदि ल'लै हासि मालाबा साफा नुबाथाय जायो ना एवनोसै जारिजों जागोन लोगोफोर आं जारिखौ सोमना दोनदोंमोन बावदों खननै सुनानै सोमना गारबोदोंमोन आं हा थानायखाय गोलैबाय जनासो सोनांगौ इखो नायानो जायाखै दिनै मानोबा मायो जागोन दे आं बिदि खालामनो आंना दै सरना दोननाया बुंबायहाय मैगं सुनो नागिरदां सोमनानै दोनदां हा जानायखाय बारियाव खानाय नालाय जारि सोर सोर जारिजों ना जानो मोजां मोनो लोगोफोर खोन्थाहरलाय जों मा जाबाय थायो जारिखौ आलुजोंबो फाजा एवना जाबावोसो गोथावथार जायो सुखांबाय आं हामख्रि जुनायखाय हाराखौ जि खाथं थं नुखादो नाया एवखांबाय दा नै जारिखौ हरना लानोसै ओमफ्राय बेखौ संनोसै ना एवनायखौ सारायावनो ना एवनाय सारायावनो एवनोसै आरोना संनोसै ओंख्रिखौ मबाइलखौबो दिनै आङो हारसिं लानानै हमगासिनो नालाय बोरैबा जादों केमेरा लानाया स्टेन्डबो गैया जोंहा हायासै गारिखौ गांसे गांसे
एवखांबाय नै लोगोफोर ना एवखांनानै लाखायो मेख्ला गानदो दिनैनिफ्राय मेख्ला गानबाथाय बोरैबा नुथारोना लोगोफोर गरमना गथ'आ सिरि मोनबाय नामा बाबुआ Batu panen ke bapak sih beda mami ba. Dia itu berjalan. Ba này itu masuk. Mà hắn đến có nè ra đi thế này đi giặt nha. Hả? Lúc đó bước lại là phải ra lại này này. Ra này đi chút lại đi này. Dan ini ada jatuh di baju nggak ada apa lah. Kebabanya. Sana aku tuh bayar deh ikhil. Karena aku pun kebaban udah pengen juga. Cái này nào, cái này nó cứ lâu lâu ngả nào gần đây. Cô chạy này. Cô chạy nữa. दै होबाय लोगोफोर गोलोमनानै मानसियानो बोरैबा जालायलांबाय बेनिफ्राय दा थाइजौ जानो लुगैबावदो आरोना ओमफ्राय हाननो थांनि दा जागोन सान्दुं गोसाथार नालाय बोरैबा जादों मोजाङै बिराद मेंबाय नै बिस्रा फैलाय थांखाबावो नै फैयानो मालाय हानोना थाइजौखौ जानि नोंसोर जानो हागोन ना आं दाउ नायनो लोगोफोर थु नायनो थांनोबा आंजों लोगोसे देरबाय देरबायना आं सिगांनि ब्लगाव खिन्थिदोंमोन ना नोंसिनो दाउ बयलारखौ ओमफ्राय दा गेदेर गेदेर जाबाय आरोना हरजासिगोनानो ओमफ्राय दिनै आङो फिन खेबसे खिन्थिबावनोसै नायलांदो माबायदि जादों साननैयावनो देरखायो सानसेयावनो 200 ग्राम देरो बारा गेरेन्टि गैयाहाय बे लामायाव जिबौबो दामा दामि थालाबायो बा मालाय न'आ मार साफा साफा जाना दं नै गरम मोनदोंना बेखायनो बेसेबा उन्दुनानै दं साफाथार नुदों सेरसेनि बारबाय लोगोफोर इयो दाउआ नायनायाव फिसा फिसा नुयो ओरैनो उजना बिराद दङ इसोरनिया माने जायगायानो लेथ्रा जाजोब्बाय आं बोरै थांबावना खिन्थिनो दा आंथ' हाबनो बायदों दा हाबा आङो बे गंसेयाव दङ बे गंसेयाव लाबोनाय जाथ'वाखैनो हास्लाबाखै आरोना ओमफ्राय बेयाव लाबोग्रोनाय जाबाय लोगोफोर नायखांबाय आं बिदिनो दसे दसे नायनो फैयो गोसो जाबानो ओमफ्राय मोनालाय थाबाय थायो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आङो दा दाउनाव दै नांगौ गोनां जादों आरोना इनिफ्राय बेयाव माने आङो दा सरनानै दोनहैनोसै ओमफ्राय दा लांफैसिगोन बिसोरो बेसेबा दै नांगौ ओमफ्राय
दैखौबो जोंनिया आइरन नालाय दैया सरनानैसो होलायनांगौ आरोना इसोरनो आइरननि दैखौ होबाथाय थैयो बेसेबा आदोर खस्थ'नि फिथाइखौ मोननो लुगैदोंबाथ' साफाखौ खानांसिगोन ओंखायनो बेखिनि रुजुबल' जाया बेसेबा दै नांखागौ गरमाव दाथ' देरबाय नालाय बांसिन नांगौ आरोना मोनफैबाय नै दा आङो दैखौ सरनानै दोनसै फिल्टाराबो बेसेबा माराम जाजोबना दं गोलोमना अबस्था गैला वाव प्रिटि ओमफ्राय भिन्दि हानोसै नै लोगोफोर जोङो भिन्दि हाबाय दङ सासेया खोमसिथारनिफ्राय मानो खोमसि नुदोंबा गोदौख्लायदों नै लोगोफोर ओंखायनो एसे साराया फिसा फुवा माबा हायासैना बोरैबा जादों अरा गिदिर गिदिर नालाय ओहो जारखा हायाखै आं गांलाबैनो होदो नै जानोसै लोगोफोर दा जोंना गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय जाना लानोसै टाइमाथ' बेसेबा जाखाबाय दे खैथा जाखोबा 3:30 साराय 3:00सो जाबाय हा गेदेर लावदुम मावबा रोदा सल' खनफैलायदों सोर हाबखो सोर हाबदों जरनाया ना सिजे हाबना दं मालाबा मासे मोजां मोनदों लावदुम सिजे हाबना दं नामा सिजेया हाबना दं नामा होनदों अ न'लाय सोलायलाय मारदोंहाय नोंसोरो हाबाखौथ' जागोन लांखौनो संख्रि नांबावगोनहाय खाजा नों खाजाबा Mau buka hulu deh le. Kecil buka masih pakai nak kalau. Ayo dong di kanan nih bujanya. Mau mana? Duduk benar le kok. Mana? Tahu no. Duduk sudah. Ăn giả ha chị. Ăn giả không phải là con này slim. Nó ra với thật bà. Ăn mà bà hình như này. Là cái ra bài giả hả? Cô thật là đẹp. Không có tôi dạy như này. Ăn cái này bốn sao này mà. Đừng bà có mama ra là hay. Chân giật cái bộ giấy hết. Ăn à đấy. Ngay bên thành không phải bên sườn. Tụi bác tụi đơn thế mà bác có khinh kìa đây gì bị đây đời này cái chăn nào hơn bà cũng được, tức là cái xe dậu thằng này phải gì nữa cũng đúng ghé đâu bà đi còn đi đi còn mày đi chấp thì ăn là chắc phải đeo phải không phải con lấy hút chuột đang này nè là cái gì vậy không hiểu là gì vậy ha
जाखांबाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन आरोना लाभ इउ अल गासिबो बाय बाय